सोर सोर दं प्लिज लाइक कमेन्ट खालामदो जोंहा अननानै प्लिज लाइक कमेन्ट प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब प्लिज सोर दं लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो जोंहा अननानै प्लिज ओंखाम बिहरदोंमोन सां नोंनाव ओंखाम जानो माबा बिहरदोंमोन सां मिथिया आङो रावबो मा गस्लाखौ सुना होलाय इयाव दोनदेरगोन इयो लायनो गोमोरलां मानोथो लाइन होबाय थायो सानथिं बाथिंलाय
हेलु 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 थांजोब्बाय नामा? सोर सोर फैदो? सोर सोर फैदो? Comment. Comment and like, subscribe, dan garam bener. Comment, how subscribe, like, how. Comment, like, subscribe. Masarap hawa. Comment, like, subscribe. For video, watch video. Comment, like, subscribe. Comment, like, subscribe. Comment, like, subscribe. Saling bang. Comment bahram. Anma hindi so bunay nubay ba 1k 0k 0 Anma na 0 na hindi zero na hindi Anma na Ngayon naman ba Anma na Anma na 0 and nangura 1k Nah ini buat 1k Anma na 0 na tapi sudah ada mas pada
नायाबो रावबो रावबो फैयाखै मानसि गैया ओमफ्राय मानसि गैया आं बानायफिननो दं होनदों जिरा जिरा नायनोबो बेबो मानसि नायो कमेन्ट हरा मानसि नांगौब्रा आनबायना होफिनबाबो जायो ओइ आंनि हान्साखौ 50 थांबाय नामा मानो बिदि जादों फिसा बायदों मबाइला मा जाखादों दांना चार्जारा बेरगोन बहना दोनथ' औ हराव हरसे आं माबासो जादों होनबाय नायनो लुगैबा आनबानाय नाङा अन केमेरा
जायसो नायनानै माबाबा मुलिफोरावबा न'आव थांनानै जायो आरोना हाया गेस्टिक जागासिनो दं आंथ' गायनो हाखाया गायनाङा बिदि हा आं मिथिखादोंमोन मान फिसा बानायदो मान फिसा बानायदो ले नोंथां अबाव थुयो दोनसै माथो रावबो फैया नों हस्पट हरलाय होमबा आंहानि डाटाखौ दाननो हरदां हेडफनखौ लायथां आंनावसो फरायनाय बायदि खोनागोन मा जिर' देखायबाय दं बर'फोरनावबो सासे मेसेजखौनो हरबाय आंखौसो हेब्बाय नों गामि खाथिखौ नाङा नाङा नांदो नोङा बैखौसो होनदां बेयाव जिर' देखायबाय दं
बेयाव जिर' देखायबाय दं। सोर सोर दं लाइक हरदो कमेन्ट लाइक प्लिज प्लिज प्लिज। मा खालामदों? हा? अबे? बै माथो जादों? बैखौ बाद दंहैयो। बै सानसेखौ मासेनाबो मासे थैदोंनो। हा? मासे ना मानै थैदोंनो। थैदो? थैदोनो ओमफ्राय इयाव फारौ थानाय ना माने इयाव मायाबा खिदो। अबेयाव? बैयाव बैसिनि न' सिङाव। माया? जाना आं रावबो मेकआप होआ। मा मोनसे? मबाइल माखा गुदुं जादों। सदा बराथाराय नेमखिया। माबा सालायाव सेथर जादों माबा मोनसे जाबानो नांहैयो। हा? सालायाव माबा सिथर जादों बुस्थु जाबानो नांहैयो। Please like, comment, subscribe. Please support me. Minsa bomba.
सिङाव बेसे लानो हा खानाय सिंनियाव बेसे लानो 50 ओमफ्राय इसिबां गोसा हो नों मा जाना फैनाय सिंग्रा हा सिंग्रा थान्दासो जाबाय थान्दाखौनो मोनलोङा ओमफ्राय अफिसनियाव थांदों मिथियाखै मानसिफोरा फैयो ओमफ्राय मा जायो कमेन्ट हरा फैलायबाय माखौ नायनानै थाङोथाय फैनाय कमेन्ट मोननैसो गारना होलांबा आरो लाइक होना होलांबा अननो रोंथारा दोनबायबो
Ah, दोनसै ना होबावनो दोनबावनांगौ 2 घन्टासो 1 घन्टानि बारखाबाय थाथोंसै होमबा माबासिम 3थासिम थाथोंसै दे दोननाङा वाइफाइखौ थास' आथिं नागिरहैगासिनो मोनदोंलै माबाया बेसे जाखो हा आंनि माबाया बेसे जाखो वाइथियावलाय कमेन्ट थब थब गारनांगौनो फादा आं नोंनिजों मोननैसो गारनो साबस्क्राइब एरामाया मालाय सासे ने बिहरगोन र' नांबाय
माला होनायखौलाय मानिनो बाजाराव ब्लक अमानो मानो एसे बुरजा होनो दोननांगौ बेलथायनानै थाबा अमाया बेलथायनानै थाबा आदारखौ जाजोबना